हेलौ लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो नोंथांमोना चेनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव। बे खांख्राइ फिल्म मुभि ना प्रडाक्शन बिनिखौ नोंथांमोननि थाखाय आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन आरोना। जायफोर नुवाखै नोंथांमोना गोसो गुदुं जानानै थादो आरोना, एक्साइटेड जानानै थादो। थाबैनो लोगो मोनगोन आरोना लोगोफोर। थ' होमबालाय भिडिअ दसे नायलांदो आरोना लोगोफोर। ओइ आमाय मोजां जायगायावलै नोंना लागाव। थै आं सिखाव जेबो मिथिया। गामियाव सिखावल'सो नांगोन। गामियाव सिखावा सानैल' दं। आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया। आंनि खाथियाव एसां साहस दङ नोंखौ दिन दामफ्लेजोबगोन आं। बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि, जेराव मिथिंगाया सोमखोर, मानसिफोरा गुबुंले। गामियाव सिगाङावनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय? 20 लाख। लाइमोन सेंग्राफोरनि दुखुआ मोनलाय हले गोसोनि आरजायै खोथा। नाथाय सानसेखालि दावराव दावसिनि गेजेरावनो सोमजियो मोनसे गेदेर सोंथि। आरो बिदिनो सल'आ जागायो। जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो। सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथो। थैनाय थांनायनि गिनाय ना मान सनमाननि जिंगा। सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ, थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा। आंना हांसो गोमानाया मांखोनायनि बारा जालांबाय। बेनि हिसाबा बोरै? बाहागोआ सोरनिबा, मोननो लुगैयो सोरबा। मुङा गुबुननि, नाथाय सिनायथि होयो सोरबा। सोलो बाहायनायनि गैया आंखाल। लोगोआनो जायो सुथुर आरो सुथुरानो जायो लोगो। राहायाथ' गोबां, साननायफोराबो गोख्रों, नाथाय खामानियाव लाथिख'। थेवबो बिसोरो सानैसो थरजों नाजानाय नाङो। आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों। नोंसोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय। बे फैसाया नोंनिल' नंला, जोंनिबो। आंनि खर'आव मोनसे बुद्धि दं। मोनसे बुद्धि दोङो। बिमा, फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन। खांख्राइफोर